이게 수수당 되네. 러스 탕을래. 이상하다. Magwni lahar par Gusto mo kaya yun? anggap Jwbwd खामानि मावग्राफोर आरो बंफां नायनिया बिफां दानगासिनो दानाय सिलिखा बिफां जि गोसोम खामजोबो नै थिंग्रा नस्थ' जाबाय नालाय दानबाय आरो दानायखौ उनथिंबो सोलिगासिनो खामानिया काम हे Hello guys, नोंसोरखौ स्वागत गोदान भिडिअआव ना जोंनि आबौआ मा खालामबाय थादों आयु देन्जार मावथि सं बाबा नाय सासेया नाय बारि थिंबाय थादों सासेया नाय माइरंखौ खालामबाय थादों आरो मागि खाथि जाबायना मागो खाथि जाबायना बेनि थाखायनो दैया माइब्राखौ सोबाय दां आब' माला सुनो लांगोन दिनैबो नैसे आरो आब'ला मा खालामबाय थादों मा नायबाय थादों खामानि मावा मिस्ट्रि मावनायनि आङो माबा सार्टिफिकेट लानो नागिरदों नै बाहेराव लाबोबाय मिटुखौ इनै मोनामसुसोदो फनखौ इनै निचे आरो न'मा न' बनायनो नागिरदों एसां गोदोर न'मा न' ना मेहनती लड़की घर की लक्ष्मी माइ सौनो थांनोसै नै मागोनि सिगां सिगां ओरैबायदि खामानि जायो मावबाबो जोबा चलो दादा चलो आं माबा मोनसे गाखोनांगौ बाबो मोनालायबाय नै ओइ नांला लाखबोना Yahoo! Mari, kelai. Jona sidan iya song. मोनफैबाय नै जोंना सेंग्रा देरबा फैनाय नङा बिसोरो माइ सौनो धुला होननानै जोबखाया ना मानसिफोरा जोबखायानो नङा दा मागोनि जोबखानाय नङा सलारनि सौनोसै एकदम साफा खालामना लांसै जावनाय गैखाला माइखौ सौखांबाय नै
आरो दा पालिस होनांगो माने स्मुथ खालामनांगोन आरो नङाबा जानो हानाय नङा जोराव राव जागोन सौखांबाय दा जोङो पालिस होनोसै बेखौ माइब्रा माइरं आरो आइजं मोनाबाय खिन्थु बिराद मोनानासो फैखादो जोङो प्रिया नोंखौ नुवा या नागिरबाय थादोंबालाय रायजासिगोन प्रियआ मानो फाय फनो आं सिखावरा नोंखौ रायजागोना खुमब्रि गोरलै मोनाबाय नै दसे नेबावनांसिगोन सौखांबाय खिन्थु दा पालिस होनांगोन पालिस सलारजों सौवाबाथ' आरो गोबाव जाबावगौमोन ओमफ्राय जोंहानि माइयाबो बारा रानासै मोजां लामनो मोनासै प्लास माने सान्दुङानो गैयामोन ना ओरैबायदि खुवा खोबगासिनो सानैसो सान्दुङानो ओंखाराखै बेनि सिगाङावबो जों सोलाबासै न'आव थानो नेयै लांसै दा Sermania biar dustu kamu upay gaya ang thangnasin dah. Ni kau lama na. Pakar me utti. Pakar lah. Ya. इधर आओ यहाँ पे ठंड लगेगा लगता है आओ इधर आओ हाँ इधर बैठते हैं आओ मम्मी को नब जिंग ले लेना गाड़ी नी उधर ठंडा यार Dimauksi tahun gezer ting tang sigun mengangkut tina tangga bye bye Bill Dimauksi bozar khula चंगू मंगू देखो तुम लोग का ठोपरा दिखाओ ठोपरा Dimauksi tahun unway na Dimauksi tahun went by ang likod na siya sa niya na ay inizing i-absorb siya mansi ko din siya wow yes Irong ka na nga ra. So ay muzang hang. Mun pai bay nay wow. Kodal siya mano. Oh yeah. India ka number 1. Kodal siya gaya. Kodal gudurdoंनो जावहैनांसिगोन. भिडिअ खालामनो दिगदार जायो नालाय आं नोंथांमोननो खोन्थिला लाना फैनायखौल' खोन्थानोसै लाबाय नै हाखौ नै बेनिफ्रायनो जावख'बाय बे खदालजों दा गोबोरखि नागिरनोसै मोनबा मोनबाय मोनाबा गैला हाजोंनो लिरनोसै न' मोसौ गैया नालाय बेनिखायनो लामा गोबोरखि नागिरनो फैदों नै लदानि मोनबाय आरो लदानि नांबावगोन लदा सिबबाबो जाबावसिगोन मोसौ गैयाबा नै मालायनिखौनो नागिरबोनो गोनां जायो लामाया दाबसे मोनदों र' नै फुखौ हैनोसै गोबोरखि लांफैनो नागिरदों न' लिरनो नागिरदों नोंसा बे न' दङ आयौ सेन्देल नांबाय थोबाय गोबोरखिया दा न' लिरनो खनसे फालासै जोंनि गामि ओरैबो
lama demiano eko खामानि गैयालै आराम जलाय जालाय हिनजावफोरनिया हाबायानो जोबा आंनि जेबो खोमसि बाथि सुदो जा बिनानावा हिनजावसाफोराथाय हाबायानो जोबखाया फिसा फिसा हाबायानो ओंखारबाय थाखायो नै दै लामनायखौ आङो गिसि खालामनानै गालांबाय दैजों गोबोर होनानै गाखोनोसै गाखोनोखांबाय दा लिरनोसै नैबे उसुं मानो रोंदोंना नोङो गावखौ सायो बे मा गोग्लैखो नोंनि न' लिरनाया दैयानो जों माथो रोंसाबजोलै गथ' फिसायाबो रोंखायाखै रोंदोंस' हेल्प खालामग्रा आंनिया हेल्पारा बारासो गोलैथा खालामना होबाय Tadinya जागायबाय नै आङो दुगैखांनानै न' लिरनाय दुगैखांनानै माबाबाय फिथा देनो जागायबाय ओमफ्राय आंना देग्रा पार्टनारा नै बुरखित दादा हाय होनलाय दादा होनलाय बुरखित हाय होनलाय ओमफ्राय नै आंनिया बिफङा हेल्पारा एकदम नायग्रा गजोबा ट्रेन्डिं पिंक एन्थाब मानसिफोरा सावो नालाय आंबो सावनोसै सिगां बोसोरावबो सावदों आरो नायनोसै Porque Mina wait for some time नायदो नोंथांमोना जाहांबाय फुड कालार होयो जोंनिया नेचुरेल फुड कालार फिथा सावखांबाय नै आखाइफोरानो जाथारला थिफुनायनि खानानै लादोंमोन सावखांबाय आङो सावनायाव भिडिअ लाबाय थायासै सोलाबा नालाय नामार सावनांगौ गुफुर मोनसे आरो पिंक कालारनि ओमफ्राय दा नायनोसै मा मा फिथा सावनाय जाबावो सानसे फिथा सावबायलै दिनै बाबरे नै आंनि हेल्पारा all time helper manop नै बिथिं नों कलेवदो नै केक उनासि oh my god आंनियाव थुना जोबबाय मेगना मेगन मोदै ओंखारलायबाय दुङा मावथि जोंहा मानसिफोरा नै बेबो आंखौ हेल्प खालामगासिनो अनारकलि बनायनायाव नै बिथिं अनारकलि एवगासिनो नै बिथिं आरो एन्थाब फिथा सावगासिनो नै आरो कालुआ नेगासिनो मेगन जोंलायलायदों सिंसाजोब्बायलै दिनैनि सानसेयावनो बाबारे बुरैसिगोन आं दिनै सानसेयावनो ओरैबायदि मावथिनाय थिनाङै आंखौ हारसिंनो मावहैदों एकदम गोसो होनानै भिडिअ